10 आगस्ट 2026 मायथाइनि गाबोननि सानसेनि फानजामुथि। मेष राशि, नखरनि खरसाया बांनो हागौ, बाजेटनि फारसे सांग्रां जा। वृषभ राशि, केरियार आरो रांखान्थियारि थासारिया जौगागोन, मुलाम्फा जानायनि जाथावना दं। मिथुन राशि, फालांगियाव गोदान रादाय आरो जाफुंसारनाय मोनगोन। कर्कट राशि, बांसिन मोजां गोहोम गोग्लैगोन, मान बांगोन। सिंह राशि, फोथायथि आरो सोरजिथाया बांगोन, नोंथाङा गिदिर थिरांथाफोर लानो हायो। कन्या राशि, राङारि बिथांखि आरो खरसाखौ दबथायनायनि गोनांथि दं। तुला राशि, फालांगि आरो केरियाराव दावगानायनि गोदान खाबु मोनगोन। वृश्चिक राशि, गोसोआरि गोजोन लाखि, गोख्रै रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। धनु राशि, दावबायनाय आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन, गावनि सावस्रिखौ जोथोन ला। मकर राशि, थाबथानाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन, नखरनि सुबुंफोरा हेफाजाब होगोन। कुम्भ राशि, बांसिन रांखावरि मुलाम्फा एबा जेकपट लाबोनो हागौ। मीन राशि, गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ, सोमोन्दोआव गोदै थागोन।